কি হৈ গ'ল ইটো বডিটো চাওক ব্লাড ওলাই গ'ল খুন ওলাই গৈছে Hello guys, this is Prakash Narzary. नोंथांमोना नायदों Prakash Narzary YouTube channel. So नोंथांमोना आं फार्स्टआव बुंगोन बे YouTube channel खौ दिनैसो फार्स्ट नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय जेरै BM सेटआप चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो गुड मर्निं आं बेखौ बुंगोन बाट भिडिअआ जेब्ला एडिट खालामनाय जागोन बा आपल'ड खालामनाय जागोन बे समावहाय आफ्टारनुनबो जानो हागौ स' निमाहा बिनाय थागोन आङो आरो लोगोसे मेबी मोनाबिलि जानो हागौ बा इभिनिं जानो हागौ स' बिनि थाखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ बुंग्रोगोन बाट आं दा भिडिअ बानायनाय समा मर्निं टाइम ओके रायजो राजाफोर आं दिनै क'क्राझाराव दायो थांगासिनो दङ क'क्राझार नाराबारियावहाय आंखौ सासे आब'आ लेंहरदों मोनसे खामानिनि थाखाय बे खामानिखौ नोंथांमोना नुनो मोनगोन मानि थाखाय स' बेसिकेलि आङो दायो टाइटेलाव होखाबाय होनायालाय बाट आं नामखौ बुङाखै बाट नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों दानो खोन्थाखायोब्ला नोंथांमोना सारप्राइज मोनथिनाय नङा स' बेनिखायनो सेल' लेट्स गो स' गाइस दायो जों थांगासिनो दङ नै माबाखौ केमेराखौ लादो स' जोङो दायो थांगासिनो दङ रायजो राजाफोर दायो जों आब'खौ लोगो मोनगोन नाराबारियावहाय स' आब'आ मानि थाखाय लिंहरदों जों बेखौ सिगांग्रो मिथिग्रोनोसै आरो बिनि उनावहाय खोन्थानोसै आं मिथिखायो अब्लाबो जों भिडिअआव बुंनो गोनां जायो नुदो रायजो राजाफोर आं आबुङै खोथाखौ खोन्थानोसै दाख्लैबावैहाय आंखौ सासे आब'आ कल खालामना लिंहरदोंमोन बाट आङो मैयाहाय सोलाबासै दिनै ओंखायनो थांबाय आङो दा माबा मोनसे खारननि थाखाय लिंहरदों मा खारननि थाखाय लिंहरदों आंबो बेखौ मिथिला बुंनो हाला स' गिदिंबाय आङो माने बेलेगथिं थांब्र'दोंमोन माने क'क्राझार गार्लस कलेज खाथियावनो होनना बुंदों नै बे गथ'फोर फरायसाफोर नै गेटआव मोनफैबाय आं दायो आब'खौ कल खालामनि र' स' आं आब'जों कल खालामबाय आरो रायज्लायबाय ओमफ्राय आं बेखौ खोन्थादों आइ लाभ क'क्राझार ग्रिन्स क'क्राझार क्लिन्स नै आब'आ नैबे आब'मोननि न'आव स' गाइस जों दायो सफैबाय आब'मोननियाव स' आरो आब' आरो गुमै बिसोर सानैखौ जों लोगो मोनबाय बिथांमोना जोंखौ लेंहरदों आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदोंमोन ना माबा मोनसे खारननि थाखाय लेंहरदों बाट आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थागोन आं मिथिखायो मानि थाखाय लेंहरदों अब्लाबो जों बे भिडिअखौ बानायनो थाखाय बा नोंथांमोननो मोनसे सारप्राइज सिस्टेम होनो थाखाय माने बे भिडिअ आबुङै खोन्थानाय जाथ'वाखै दायो स' नोंथांमोना जेब्ला जोबजासिम नायगोन अब्ला नोंथांमोना मिथिनो हागोन स' थेंक इउ स' माच लेंहरनायनि थाखाय गोसो गोथारै बुंनो थाबाय खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोर जों क'क्राझाराव फैदोंमोन ना आब' सासे लेंहरदों होनना बुंदोंमोन बे आब'आ नैबेनो आरो नैबे गुमै स' दायो मानि थाखाय लेंहरदों आं बेखौ खोन्थानोसै सिगांग्रो फार्स्टआवहाय थेंक इउ स' माच आर'नाइजों आंखौ बरायनायनि थाखाय आरो लोगोसे गामसा माने आब'नि बुंनाय मथे आं जि खामानि मावदों बेखौ बिराद गोजोननाय मोन्दों आरो मोनसे खामानि बिथाङा जे आं बे बासुगाव थानाय मादैखौ मदद खालामबाय थादों बा रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ लानानै मदद खालामबाय थादों बेखौ नुनानै बे खस्थ'खौ नुनानै बिथाङाबो माखासे नैबे गोजां बोथोरावहाय माखासे हेल्प खालामनो नाजादों बिथांनो बे मादैनो मोनसे हरबाय माने जि गुदुं हरबाय बेखौ बनानै जोमनोबो हागोन बा बेखौ माने जोमनानैबो उन्दुनो हागोन बा बनानैबो उन्दुनो हागोन बेबायदि आरो मोनसे दख'ना हरबाय आरो मोनसे ब्लाउस हरबाय ओमफ्राय मोनसे मादैनि थाखाय बिस्कुट हरबाय बिनि थाखाय गोसो गोरबो जों गोजोननाय जासिबाय आब' आरो लोगोसे नोंनि बे अननाया अराय सम रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे माने गोग्गाथाव खामानि आरो रायजो राजाफ्रा बेबायदिनो अराय सम नों बायदि जेरै मदद खालामदों बेबायदि मदद खालामबाय थादों आब'आ मोनसे चेनेल दङ बिथांनियाबो बे चेनेलनि मुङानो जाबाय रंजालि क्रिएसन आब' ओरैनो मा आपल'ड खालामो बेवहाय आচ্ছা कुकिं आरो बायदिसिना आरोना स' आङो बेखौनो बुंगोन औ आচ্ছা स' नोंथांमोना इउटिउबाव थांनानै सार्च खालामबानो जाबाय रंजालि क्रिएसन ओमफ्राय आब'नि मुङा रंजालियानोखा ना होमबा अनजालि आरोना स' रंजालि बोरै दिबासिंनि थाखाय अके स' आब'नि मुङा माने अनजालि जाहैबाय अनजालि बसुमतारी ना अनजालि गयारि ओमफ्राय गुनिया निर्मल ब्रह्म स' नैबे आब'नि मुङा जाबाय निर्मल ब्रह्म ओमफ्राय आब'नि मुङा अनजालि गयारि स' थेंक इउ स' माच नोंथांमोननिसिम नोंथांमोना जि मदद खालामबाय बिनि थाखाय बे मोनसे थुलुंगा आरो नोंथांमोना जे जोंखौ लेंहरनानै बरायबाय आर'नाइ होबाय आङो ओंखारबाय जों रेडि नै फंबाया जोंना ओमफ्राय बिनि गेजेराव नै गुमै आरो आब' अनजालि थेंक इउ स' माच जोंखौ इनभाइट खालामनायनि थाखाय आरो बेबायदिनो जोंखौल' नङा गुबुनखौबो मदद खालामबानो जाबाय सोरबा खैफोदाव गोग्लैयोबा बाट एक्सुवेलि दायो नोंथाङा जि मदद हरदोंना बे मादैया जे खैफोदाव दङ बेखौ जोङो बयबो माने खौसे जानानै सहाय होनांगौ आरोना जानो हागौ बे जाम्बि आरोना जानो हागौ बे जाम्बियानो जानो हागौ बाट अब्लाबो जों बेखौ बुजिनां मानसिफ्रा बुजिनानै जों मदद खालामनांगौ आरोना
बबेनिफ्राय मोनजानो बबेनिफ्राय सोर गाननाय जोमनाय होनो नङा होमबा जों साननांगोन आरोना बेखौ स' नोंथांमोना जे सानबाय गोबां गोसो गोरबोजों थेंक इउ जासिबाय आरोना गोजोननाय मोनबाय थेंक इउ स' माच स' गाइस जोङो दायो फैदोंमोन बे मादैनो जि गिफ्ट हरदोंमोन बे अनजालि आब'आ स' बेवहाय जों फैबाय थानाय समावहाय बेवहाय मोनसे मानसि गोलैना थानाय नुबाय बेखौ मदद खालामनो नागिरदों बे मानसिया जुमाय फेनानै गोग्लैबाय नै आथिङा सिखारनो हायाखै थै गलायलायदों आथिङा दैलालायबाय बेनिखायनो आं बेखौ नुनानै नै गसंनो हालायलायो माने ओरैनो जुमाय लोंनानै बे जादों जानो होमबाबो आथिङाव गोग्लैना होसिनदों साइकेला आरोना बेनि थाखायनो बे जाबाय जुमायखौ बारा लोंदों हाफ बथलसो लोंदों जालायबाय এতিয়া মই আপোনাক ধৰিব নোৱাৰিব এতিয়া আপুনি এতিয়া কৰোনা ভাইৰাছ সিজন হয় আপুনি উঠকচোন ভালকে কিয় ইমান সাৰা খাব লাগে মানে ইমান সময় লাগে আপুনি ইয়াত আহক ইয়াত আৰাম কৰক ইন্দ্ৰ আছে না ইন্দ্ৰ আছে না ঐ তাক লৈ যাবি না ইন্দ্ৰ আহক ইন্দ্ৰ হা কামত ইন্দ্ৰ মাধৱ এই যে ইন্দ্ৰ মাধৱ কোন ইন্দ্ৰ মাধৱ এই যে চৰাইদেউৰ জানো ময়ো নাজানো নাই মোক চিনি পায় চৰাইদেউৰ হাততৰ ইন্দ্ৰ মাধৱ মোক চিনি পায় কোন ইন্দ্ৰ হ'ল এই চৰাইদেউৰ হাততৰ ইন্দ্ৰ কি হৈ গ'ল ইটো বৰিটো চাওক ব্লাড ওলাই গ'ল খুন ওলাই গৈছে মোক দাদা বুলি মাতে পুৰা মানে মাতে ইমান কিয় নাচাৰ খাব লাগে ফুলিছে ইয়াত আহক ইয়াত অলপ ইয়াত ৰেষ্ট কৰক ফুলিছে অলপ ফুলিছে আপুনি ইয়াত आहोग ना उठक जाबाय दे लाबोबाय बै बे लामायाव गोलैना दंमोन स' लामानिफ्राय बेयाव लाबोबाय बोरैबा एक्सिडेन्ट जालाबाय नालाय स' बेवहाय बेखौ दोनबाय आङो दायो साइकेलखौ नैयाव दोनना होबाय स' याद आरामसे खुइखिनि रेस्ट लयखिनि जाबा दै स' जों दायो थांफिननोसै जों माने मादैनो होलांनो सानखाबायमोन बे आब' अनजालि गिफ्ट हरनायखौ बाट मादैयानो गैया बेवहाय जों आब' अनजालिनि गिफ्ट हरनायखौ होलांखानो सानदोंमोन आरो नायबाय मादैयानो गैया स' दा रुमाव थांनानै फैफिनसै आरो स्टुडिअ थांग्रोनोसै बिनि उनाव थांफिनसै नङा होमबा दहाय जोङो मादैखौ जों नागिरबोदोंमोन बाट लोगो मोनासै मादैखौ दहायो बाट जों दायो थांफिननोसै मोनाबिलि सम जाहांबाय दायो मादैया मागिनानै बे समावहाय फैनाय सम खालामो माने दाख्लै बावैहायबो बेबायदि समावनो लोगो मोनदों स' दायो जों थांबा मोनगोन बायदि बेखौ सानो मानसिया गोबां जायगायाव मागि हैयोना स' दायो जोङो जिखिनि अनजालि आब'आ हरदोंमोन बेखिनिखौ जों लाफिनबाय दायो थांसै नैबे गुदुं एसे दा नोंथांमोना नायबानो जाबाय गासैखौबो स' जों दायो आं माने बाइकखौ सालायग्रोनोसै आरोना थेंक इउ आं दायो बाइकखौ सालायबाय जों जायगाखौ मोनफैबाय दायो दिनैबो गैया मादैया दाबो गैया ओइलाय मादैया मादै मा खालामदों हा बानलु हा बानलु आंनि माइरंखौ
सोरखौ नागिरदों सोर फेरलायबाय र' कुनुबा फेरलायबाय बले चाउल चुरि खुरिबो बिसोरसो ए बाङा सिंगाफोर लांजोबोब्रा माबाखौ थोरसिया लांजोबो दोनोना एखमबा मनेस्वरी नोंसोर देखायबा नुबाथाय माबा नांगौ लय गले खाहि बाथि माङा ফুটা মানুহবিলাক একদম লয় গলে মানে কিবা খব লাগে না রাত্রি পূজা আর দিনে তো মাগন তুলবা যায় না दोननानै थाङोना বাক্সা এটা লৈ আনিব লাগিব তেতিয়াহ'লে তালা নিদিবৰা मा ओंख्रि सङाखै बेबायदि होआना जुहुआना मानो अल्ड एज समाव मोनबा बेखौ लाना थांनो हासिगोन अल्ड एज सम फाले लोगोफोरसिगोन ना मानसिया थिगैथ' मानसिया रोंजोबोब्रा रोंजोबो नाम साम ना मनेस्वरी नामा मनेस्वरी ना मनेस्वरीसो नामा जोंखौ सिनायखायो मा नाम दे गथ'आ पंकज ओमफ्राय गुमैनि नामा ओमफ्राय गुमैनि नामा हा गुमैनि नोंनि गुमैनि लाबो बेनो माबाखौ होनोसै नै एलाय माबा नोंनो थाखाय गिफ्ट हरदों आब' अनजुलिया गोजां बोथोराव जि जोमनो गोजाङागोन ना गोजाङा नोङो गोजाङोना बनानैबो उन्दुनो हाबाय नोङो सुना लानांगौ साबोन गिदिं गैया दखना गोदान लाबोबाय ब्लाउस गांसे नायलाय नों ब्लाउसखौ बरना नायलाय माबायदि नायलाय এইটা বলে 250 ওই চিন্তাটা 250 দিয়ে কিনছি ঠান্ডা দিনে अनजुलि हरदों नै आब' अनजुलि नोंनि हरनाय गस्लाखौ गानबाय गोबां मोजां मोना बे नोंनि दख'ना बेखौबो हरदों आब' अनजुलिया नोंनो खेवनानै नायलाय खेवनानै नाय बरनानै माबायदि गोबां मोजां माथो समायगोन नोंजों सिगांनि दख'नाफोर माखासे दोनबाय माखासेफोरा ओइ थफ्लायाव दङ बिराद खुसि जादों मादैया एकदम मोजां ना नैबे मेथाइ मोननो थाखाय जानो आब' अनजुलि नोंनि जाय गिफ्ट नैबे मादैनो हरनाया नैबेनो आं होजोब्बाय दा नों जे आंनो मोनसे दायित्व होदोंमोन स' बे दायित्वआ आंना जोब्बाय दायो दा मादैया गान मोजाङै गौ गस्ला बेफोरखौ सुनांगौब्रा साफायै सुनांगौ देलाय गानलाय गानथारगोन दे सोर लांनो नागिरदों बेलाय लावथि सैनानै दोनखानांसिगोन ना सोरबा लांबाय थानो नागिरनायखौ बैसागु दासो गस्ला गोदानजों गाननानै थाबाय था सोरबा लांनो नागिरदोंबाथाय होना होथार ओमफ्राय गाननोबो रोंखाजोब्बाय रोङोब्रा मानसिया मोजाङैनो ना मोजाङै एसे न'आव लानानै ट्रिटमेन्ट खालामबानो एसेल' माने दिस माने केयार खालामबानो जोथोन लाबानो मोजां जागोन आरो नङाबा बोरैथो संना खावनानै जानो रोंगौना हारसिङै संनायाबो मोजां सङो जाथा सङा बे खालामना सङा बिराद गोथाव संना गान्दा गथ' बारबाय बुस्थुफोरा गासिबो सुजोबो ना ओमफ्राय बेनो रोगाजोबो ना बियो
खावना नङाबा बिनि मोनसे बाक्सा होफैनांसिगोन र' आङो मोनथिबाय मादै नोंनो बाक्सा होफैनोसै आं बाक्सा मोनसे बाकसफ्रा बक्स बाक्सा ना बक्ससो नोङो बाक्सु थोरसिखौथ' होखाबाय माथो आं नोंनो थोरसि खेराइ बाल्थिं होबाय बहा थाखो बेफोरो थोरसि खेराइ माबा माबि होजोबदोंमोन आं नोंनो मानो गैया जाखो नोंनो बाक्सुसो होफैनांगौ बाक्सु बेखौ रोगाबाय थानो गोनां गैला खालामारिबा ओइयाव जिन्ज्रिजों खाथाबना होनोसै खालामारिबा खालामो ना मोजां जागोन ना एसा इदि खालामनो होनाय नङा नामा मिथिखायो माथो लाखियाना जाहैदो नोंनोसो होदों दा दंबावोसो दाख्लैहाय माइरं होफैबाय आंनो फैसा हरनो नागिरबाय दे मादै थादो दे मोजां मोजां थाबाय था आरो लामायाव नुबा रायदाव प्रकाश नार्जारी दे मादै थादो दे ओमफ्राय नामखौ मिथियो प्रकाश मिथियोना मिथियो नि नामखौ मिथियो मा नाम प्रकाश गोसोआवला मनस्रि ना मा नाम मनस्रि बसुमतारी ना रायजो राजाफोर आं नामखौ मिथियामोन बाट आं दिनै मिथिबाय नामा जाबाय मनस्रि बसुमतारी आब' अनजलि नोंनि हरनाय जि आरो गानग्रा सब गासिखौबो जों होनाय जाबाय थेंक इउ सो माच दे सनितपुर बिराद समायदों नोंखौ बे गस्लाजों ओमफ्राय दख'नाजों बिराद समायदों मादै गोजोननाय जासिबाय होनना बुंलाय आब' अनजलिखौ गोजोननाय जासिबाय होनना बुंलाय गोजोननाय जासिबाय गोजोननाय जासिबाय होनना बुंबाय मादैया मोनथिया बेखौ मालाय हरदोंसोबा बेसेबां लादों आं मोनथिया नोंनो मोनसे गिफ्टसो हरदों नोंखौ अननानै दे गानबाय था मोजां साफा खालाम दे मा नागिर खोनायाखै नोंनो 500 होनो नागिरदों सोरो आंनो नाङा होनना बुं दे नोंनो ला आंनो होनो ओंखारनायखौ नों ला सोरबा होनो नागिरदोंब्ला नोंनो ला दे आंनो नाङा दे नोंनो ला आंनो होब्लाय नाङा नों लानायानो आंनो होनाय जाबाय दे नों खरस जाहैदो औ दे थादो दे होमबा स्रां नुदोंना स' गाइस जोङो दायो मादैनो बे आब' अनजलिया जाय गिफ्ट हरदोंमोन बेखौ जों होनानै फैबाय गोबां मोजां नुदों मादैखौ गाननायखौ नुनानै आरो गोबां गोसोआ गोजोननाय मोनबाय जे बेखौ गस्लाखौबो गानहोखाबाय बा बे गावनो गाननो इन्टारेस्ट मोनना गानखाबाय आरो फारसेथिं दख'नाखौबो गानबाय स' थेंक इउ स' माच आब' अनजलि आरो आं बे बाथ्राखौ बुंगोन कि आब' अनजलिहा मोनसे चेनेल दं जाहैदों रंजालि क्रिएसन नोंथांमोना बेखौ टाइप खालामनानै इउटुब चेनेलाव नायबानो जाबाय अब्लानो बिथाङा मा भिडिअ आपल'ड खालामो बेखौ नुनो मोनगोन ओमफ्राय लोगोसे आं बेखौ बुंनो सानगोन कि जों बर'फ्रा गासैबो बेबायदिनो जाम्बा जाम्बिफोरखौ जों माने जोथोन लाखिनो नाजानांगोन हयथ' बियो जाम्बिबो जानो हागौ हयथ' बियो खर'आ गाज्रिबो जानो हागौ बाट जोंनि खर'आ गाज्रि नङा आरो जोङो जाम्बा नङा जों जाम्बि नङा बिनिखायनो जों खौसेथि जानानै बैसोरखौ साफायै क्लिनै जोथोन लाखिनाया जोंनि दायित्व आं हारसिं बेफोरखौ मावनो हाया आं बेखौ हारसिङै खालामनो हाजोबा आरो मावफुंजोबनो हाया जायनि जाहोनाव आं जोंनि बर' हारिनि बा गुबुन जाथियानो जा असमिया मुस्लिम कार्बि नेपालि जेसेबाङानो जाया मानो बिथांमोना मदद खालामोब्ला जों बेफोरखौ क्लिन खालामनो हागोन स' बेखौ आं अनलि बड'लेण्ड एरियानिखौल' बुङा आसाम गुत्तै जों गासिबो खौसेथि जानानै बेफोरनि सायावहाय खामानिखौ मावनांगोन स' आं बेखौनो बुंनो सानो गोजोननाय मोनबाय आं दिनै मादैखौ खेबसे आरो मदद फिन खालामनो हाबावनायनि थाखाय आब' अनजलिनि दारै आरो लोगोसे दायो जोङो मोनसे सानदों कि माखासे थोरसि बा माबा मोनसे दख'ना बायदिसिना गोदान होनायफोरखौ माखासे सुबुंफोरा खावना लाङो ना मायो होनना बुंदों मादैया दा बे खेबसेल' नङा
गोबां बार बुंबाय अब्ला बे नंगौबो जानांगौ स' बिनिखायनो आं मा सानबाय मोनसे बाक्सु बायनानै होफैनो सानबाय स' नोंथांमोना सोरफोर जायबाफोर मदद खालामनो गोसो जादोंब्ला बिथांमोना मदद खालामनो हागोन आंनियाव कल खालामनानै 7740039057 आरो आं बेखौनो बुंगोन कि जोङो खौसेथि जानानै जों बेफोरबायदि गोरिब गुन्द्रा बा लामायाव थानायफोरखौ जों सुस्रांनांगोन स' जै बर' हारिनि जै आसामनि जै नर्थ इस्टनि जै भारत हादरनि जै थेंक इउ सो माच